Son kamerası. Burlakı, kahatınlay, kanatınlay. Ayya. Ôi, ông thấy thất thằng nó làm rồi, ông làm bao giờ mình làm. Hào ba đừng hào ba. Hào ba. Đây mình chốt lại. Rồi. Ok. Serius pan. Haba. Harimu YouTuber nih. Ôi, dùng ta nói như cái bạn nó ngủ ơi. Này thằng rồi. À. Rồi. Mà 수육 안 했나? 혼자보다나 시내라에서 다 찾아봐. Bina man siya. Bina. 자하이누보단 비누. Đó. Lấy một bánh chừa bác, chua không phải thay gì. Này à. Ram rồi. Này. दा जिमोन बिसोर गामिनिनो डाइरेक्ट नाखि हमनानै बोखामादै आं हौवा बिराद मिनिखाबाय नै जानो गिलास गैयाबा माबोरै जागोन सोरखौबा लायहोब्रबदो बैखौनो लादो हास'नानै फन खालामनानै बिहरलाय ए मादैमोन नै बाजै समायदों समायदों जाथोसो लाबाखै नै मोखां लेखा नै एक्सट्रा जोंनिया हाबा जाबाय दे हाबा बार'जन साथाम एक्सुवेलि जों हाबा जाफैदों आरो ना बोरायमोन माबालाय माबा दै सान्थि सारग्रा बाथौ माबालाय ini tanggal runcin lain apa nih? Fishkan, ini apa lagi? Lagam.
हाबा थाङा नो माथो थाङा ना आगै थाङा दे नायलाय उय बिनानाव थाङैनि रागा जादों खम फैगासिनो फैनायानो बायो मा मोनसे सानैल' बिदि बिदि खालामनाङा आं दा दोनहैगोनसो न'आव मोनथिखा आरो बै मान थांखा हाग्रायाव लाय जिबो थायो नायदे गांसो खाखुमाबाय लाजिबाय हाबा बोरै दं जौदानि बावनायसो मा लानांगौ मा लानाङा एसे समायगौमोन बेनो बिलाइफोर होदोब्रा फुराखै बिलाइ होनानै नों मा खेबाखैलै दाना बायमोन न'जों गोसो लाफैमोन